खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ आसाम सोरखारनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुस पेगुनि हांख्रायनाय लेखायै मैया गुवाहाटी दिसपुरनि जनता भवनाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंनि बायदि जेंनाखौ सुस्रांनांगौनि सायाव गुवारै सावरायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बे सावरायनायनि गेजेरजों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रुनुस पेगु बिथाङा बर' बिजोंनि मोनफ्रोमबो जेंनाखौ थाबैनो सुस्रांना होनो थाखाय खोथा होनायखौ मिथिनो मोन्दों। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव मिरु एबसुनि मोनसे हान्जा फारियै लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव औवारी गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बर' थुनलाइ आफादनिफ्राय फारियै लेङाइ आफादगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी नेहाथारि डक्टर प्रणब ज्योति नार्जारी मोना बाहागो लानायखौ मिथिनो मोननाय जादों। देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय हलथुगाव प्राइमारि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मावथि सोद्रोमाफोरखौ थांनाय सानाव बिसमुरि इउथ बिपिएफ अफिसाव राजु आरो बिरखां बिथांमोना सासेयाव 20,000 रां होगोन लोगोसे थिखानि खोथा रायज्लायनो होननानै थगायनानै लांना बिपिएफ दोलोआव जयनिं जाहो हैनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों। जयनिं जानाय बिथांमोना मैया खौरांनि गेजेरजों रोखायै फोरमायना होनायखौ नुनो मोन्दों। माब्लाबाबो हाग्रामा महिलारि बिथां दैदेननाय बिपिएफ दोलोआव गोरोबनानै खामानि मावनो हानाय नङा होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो सिगां जेरै इउपिपिएल दोलोआवनो थानानै खामानि मावदों बेयावनो अरायसम थाफिनगोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे हलथुगाव प्राइमारि इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आफादगिरि दीपक बर' बिथाङाबो बरायफिननायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सालाखाथियाव थानाय एनटिपिसि बङाइगावआव मैया 20थि गायसनथाइ सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव एनटिपिसि प्रजेक्टनि गाहाय अर्बन मैत्राया फिरफिलाखौ बिरहोयो। बेनि उनाव एनटिपिसि गित आरो केक हायो। बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन फारियै श्री देबत्रकार जिएम अडिएम श्री अच्युत शिव बिश्वास जिएम आरो मख'नो गोनांदि 20थि गायसनथाइ सान फालिथाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मावफारियाफोरनि सिगाङाव गावनि बिबुंथियाव श्री मैत्राया बुङोदि एनटिपिसि बङाइगावखौ थांनाय 10 जानुवारि 2006 खालि गायसननाय जादोंमोन होननानै। लकसभानि एमपि दिलीप शइकियाआ आसाम बिजेपिनि आफादगिरि जानो थांगासिनो दङ। बे बाथ्राखौ आसाम बिजेपिनि बिबान एंगारनाय आफादगिरि भबेश कलिताया रोखा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। मृत्युन्जय आयुर्वेद कम्पानिया आसामनि साख्रि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां लाबोदों। मृत्युन्जय आयुर्वेदआव गाव फसंथान लिमिटेडआ मोनसे गोदान फालांगि मोजां खाबु लाबोदों। MSIBS मृत्युन्जयआ न'आव थानानैनो फालांगि खालामना साख्रि गैजायै लाइमोनफोरनो साख्रि होनो नाजादों। बे फालांगिनि गेजेरजों साख्रि गैजायै लाइमोनफोरा न'निफ्राय खामानि मावनानै आरजिनो हायो। मानोना बे फालांगिखौ अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों खालामनो हागोनखौ मिथिनो मोन्दों। अनलाइन आरो अफलाइन फालांगि डिजिटेल मार्केटिं आरो फाननाय सुंज्रोब रोंग'थि जौगाहोनाय खालामनो थाखाय फोरोंथाया आबुङै बेसेन नाङि जागोन होननानै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। गासैबो सुबिदाफोरा कम्पानिनि फारसेनिफ्राय होनाय जागोन। लोगोसे नोंथांमोना न'निफ्राय साख्रि लाना रां आरजिनो लुबैयोब्ला 6031909840 जानबुं नाम्बाराव स्लट लानो हागोन। 2024 इं मायथाइनिफ्राय 2025 इं मायथाइनि महरगिरि शिल्पी पेन्सन मोनगिरिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनाय जाबाय। सा 73 रोजाबगिरिफोरनो पेन्सन होनाय जागोनखौ मिथिनो मोननाय जादों। गासै सा 29 रुंसारि महरगिरिफोरनि नखरनो नखरारि पेन्सन आरो सा 179 रोजाबगिरिफोरखौ बोसोरारि महरगिरि बान्थाजों मान बावनो सायख'दों आरो सा 5 जुनिया रोंग'थि गोनां
महरगिरिफोरखौ बोसोरारि रोजाबगिरिफोरजों मान बावनाय जागोन। आरोबाव सा 10 रोजाबगिरिफोरनि नखरनो खेबसे राङारि अनसुंथाइ। बेनिनो सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मोसाहारि आरो फेस्ला फावखुंगुर टिपु नार्जारिया देग्लायनि शिल्पी पेन्सनखौ मोनफुंनो हानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि बरमायाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि मावसुमा मेल जिरायदों। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आफादगिरि दलिन कुमार ब्रह्मनि दैदेननायाव बाक्सानि बरमा बड'लेण्ड दरबाराव मावसुमा मेला जागायो। बिटिआरनि मोनबा जिल्लानि अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि मावथिफोरनि नुजाथिनायाव मावसुमा मेला जानानै थाङो। बे मावसुमा मेलनि गेजेरजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां आलादा बड'लेण्ड रायजो सोरजिनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंसार खालामनो थाखाय फिन जावरिखांनो सिगांबोदों। अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसना अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आलादा बड'लेण्ड दाबि सोमावसारनाय बायदियाव मदद होनोबो खावलायदों। गाहाय नेहाथारि स्नित कुमार बसुमतारी बिथाङा गसाइगावनि श्रीरामपुराव आक्रा सुवा खौरां मेल लादों। आलादा रायजो कमतापुर दाबिखौ लानानै फैगौ 21 जानुवारि सानखालि 12 घन्टा आसाम बन्द फोसावनायखौ लानानै मैया आक्रा सुवा मोनसे खौरां मेल खुंफुङो आरो बे बन्द सानखालि बयबो रायजो राजाफोरखौ मानिनानै सोलिनो थाखाय खावलायनायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सुबुनखातायाव मैयानिफ्राय जागायदों खुंगा 73थि मागो मेला लोगोसे खुंगा 13थि इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेला। मैया फुंबिलिनि समाव गाहाय गेट बेखेवनाय, फिरफिला बिरहोनाय, फारौ बिरहोनाय, साइनासालि बेखेवनाय बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारिया मावफुंजायो। मैयानिफ्राय जागायनानै 24 जानुवारिसिम सोलिगोन खुंगा 73थि मागो मेला लोगोसे खुंगा 13थि इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेलाया। बे इन्ड' भुटान फ्रेन्डशिप मेलायाव भुटान हादोरनि गंगारफोरनि फालांगिरि आरो भारत हादोरनि फालांगिरिफोरनि बायलाय फानलाय जानाय लोंनाय हारिमु दिन्थिफुंनायखौ नुनो मोननाय जागोनखौ मिथिनो मोननाय जादों। नि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।